मोजां माइ फैदों दुगैनो आरो दुगैनो खय किल'मिटार फैखो बेसनि दैमाया एकदमानिफ्राय हाजोनिफ्रायनो बे सुंखावनानै बरियाल' नुखायो नाय एना हमबाय दैखौ माबायदि ओरै गोजौआव थांबावनो हागौ बिराद साइज जायगा नुबाय जोंना टाइमा गैयाना ओंखायनो जों थांनो हानाय नंला ओरैहाय नायनो ओरैनो हाजोखौबो सुंखावनानै फैनाय बैखौ बिराद साइज नुयो गोथां नुयो आरोना नुवाखैसो ओमफ्राय माने आंनि केमेरानि माबाया बांद्राय मोजां नङा नालाय बांद्राय मोजां नुवाखै आरोना बिराद गिदिर गिदिर अन्थाइ दङ नायदो लोगोफोर माबायदि बरिया ये देखो अन्थाइखौ माबायदि नुदों नै बियो नुदों बरियाल'खा बरिया नै अन्थाइया नाय बेबायदि जायगाखौ नुलाबाया दे ये देखो आइ मावथाय माय खर'सिम थांगोन जोङो माय ओइ खर'सिम नालाय जोंबो दा थांगासिनो दं बरिया माया लोगोफोराथ' ड्रेसा बेनो बेखा सानफ्रामबो जेरावखि थाङा मा खालामनो ना साननो नाङा बे भिडिअ मोनसेयानो होननानै ड्रेसा आंहा बिदिखा बिराद गोबाव जोरो आंजों ड्रेसफोरा बे बथलफोरखौ बेयाव गालांलाबायना ना फैबाबो एसे दैमाफोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ बे दैमानिफ्रायनो बिराद थाखा फैसा मोनगासिनो दङ खामायगासिनो दङ ना एसे दैमाफोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ ना नायदो लोगोफोर